जुदि नोङो कनसेप्ट क्लियार जायोबा थिउरि फरायोबा 100% नोङो एग्जाम क्वालिफाइड खालामनो हागोन एडिआरइआव प्लास आसाम पुलिसाव। हाय रायजोफोर, मा खबर? आसा खालामो गासिबो नोंथांमोना मोजां दङ। दा दिनै मोनथाम टाइपनि कन्टेन्ट लाबोदों। दा बिराद गोबाव जाबायमोन, आं टाइमखौनो मोनाखैमोन। बिराद अफिस डिउटि प्लास बिजनेस प्लास इउटुब, दा मोनथाम रल प्लास फेमिलि टाइमिं, दा बेनि सायावहाय समा थोआखैमोन आरोना। स' बिनि थाखायनो आं लेट खालामबाय भिडिअखौ। दाख्लैबावै मोनसे रिसेन्टलि मोनसे भिडिअ होदोंमोन बाइक गोदान लानाय, बेनो जाबाय रयेल एनफिल्डनि हान्टार बाइक लाबाय आङो, गोदान लाबाय। बेखौ दा आं भिडिअ होखादोंमोन, जानो हागौ नोंथांमोना नायबाय आरो मेक्सिमाम नायबाय जानांगौ। ओमफ्राय दिनैनि कन्टेन्टआ मोनथाम, बेनो जाबाय दंफां गायनाय, आबा एबा अमृत बृक्ष आन्दलन 2.0। बेनिफ्राय बे भिडिअखौ नोंथांमोना ससे नायदो, आं आइजों आंजों गायनायखौ नायदो दसे, अके? गायबाय बेयाव 10,000 मोनसिगोन, बेना 10,000, 10,000, 20,000 सेन्टिग्लायजों। 10,000 मोनबा मा खालामगोन नों? सना दाहोगोन, गिदिर दाहोगोन। 10,000 सना मोना? मोना जाबाय। मा सनाखौ मोनो 10,000आवलाय? सना दाहोनानै आराम गानगोन आङो। स' नोंथांमोना नायबाय भिडिअखौ, बेनो जाबाय दंफां गायनाया। डेटआ जाबाय 1 निफ्राय 20 तारिखसिम खालामबाय, लास्ट डेटखौ बारायबाय, 15 तारिखमोन बारायनानै 20 तारिख खालामबाय। बिनि गेजेराव दंफांखौ गायनानै आपल'ड खालामनांगौ, फट'आ जिअ'टेग माने लकेसन थानायखौ होनांगौ आरो, बेखौ होबानो जाबाय नोंथांमोना, अके? बे थांबाय। देन सेकेन्ड नाम्बाराव नायदो दा जुखाम गायनाय हायाव माबादि माइया थाग्रा जायो, बेखौ नोंथांमोना दायो नायदो। दा बेनो रायजो राजाफोर, जुखाम गायनाया बेयावनोमोन। दा माइया डेन्जार जायो जुखाम गायनायाव, आं बेखौ खिन्थागोन। बेनिफ्राय मै मानै दङ, मै मानैया जाफैबाय थायो। दा मैखौबो गावथाराखै, माने अन्थाव बाथाव जायो थाङो आरो। दा जुखाम गायनो हायाव नाय, ओरैबायदि माइया स्ट्रं जायो, नाय ओरैबायदि मथा ओरैबायदि रोजा, नै बिराद गिदिर जायो आरो। नै बिथिंबा बरिया जादों नै। स' बेखौ आं खिन्थाबाय नोंथांमोना, जुखाम गायनो हायाव माने हासार थाखाबाय नालाय, बेनिफ्राय माइया डेन्जार जायो। आरो नेक्स्ट आं गायगोन अक्ट'बर दाननि लास्ट उइकआव, थांनाय बाराव आङो डिसेम्बरावसो गायदोंमोन रायजोफोर, ओंखायनो एसे लेट मोनदों। दा एडभान्स गायनो हायोबा दामा बारा, 30 थाखा 29 थाखा केजि मोनो आरो। स' बेबो थांबाय। दानिया फैबाय गुबै कन्टेन्टआव, साख्रिनि सायाव। स' लोगोफोर, दाथ' आङो मा होनबावनो, साख्रियाथ' आं नाजानाखै बावबाय मोनसे। दा आं बिनि सिगां मोनसे साख्रि मावबाय थाखादों, दायो मावगासिनो दंखायो प्रेजेन्टआवहाय, आथिखालाव दायो मावगासिनो दंखायो ग्रेड 3आव। आरोबाव फिन खनसेबाव मोनसे गोदान साख्रि जाना फैदों, आं माने इन्टारभिउ हैदोंमोन। स' बोरै हैदोंमोन, मारै हैदोंमोन, बेखौ आं दसे काहानिखौ खिन्थानोसै, जाहाथे एनकारेज जायो नोंथांमोना, मटिभेसन जायो आपकामिंआव एग्जाम लिरनो। जुदि नाजानाय थायोब्ला 100% नोंथाङा साख्रि मोनगोन। मालायनि खोथाखौ बारा खोमा दासु, मोना होनो, बाट 100% नोङो मोनगोन जेब्ला नोङो नाजायो, हार्डवर्किं खालामबा। स' बयनिसिमबो अल दा बेस्ट थाबाय गिबियावनो। स' काहानिया ओरै आरो, आङो 2023आव मोनसे पस्टआव एप्लाइ खालामदोंमोन। डिपार्टमेन्टआ जाहैबाय मिनिस्ट्रि अफ वुमेन एन्ड चाइल्ड डेभेलपमेन्ट एबा WCD होनना बुङो आरो। स' बिनि आन्दाराव मोनसे मिसन ओंखारदों, बेनो जाबाय मिसन बात्साल्या होननाय। स' बे मिसन बात्साल्यानि गुबै खामानिया जाहैबाय गथ'फोरखौ प्रटेक्सन होनाय, चाइल्ड प्रटेक्सन। आरो बेखौहाय डिस्ट्रिक्टआव मोनसे कमिटि थायो, इउनिट थायो, बेनो जाबाय DCPU एबा डिस्ट्रिक्ट चाइल्ड प्रटेक्सन इउनिट होनना बुंनाय जायो। स' बेहाय पस्टिंखौ हरो आरो, नाथाय कन्डाक्ट खालामनाया WCDआनो इन्टारभिउखौ लायो, एप्लाइ खालामो। स' बे समाव आङो जब मावबाय थाखायो नालाय, आं ग्रेड 3आव ब्लकआव मावबाय थाखायो। हमना ला PNRD रुरेल डेभेलपमेन्टनि आन्दाराव दासान्दि मावगासिनो दङ ब्लक लेभेलाव। थ' बे समाव आङो एप्लाइ खालामबाय, बाट बे समाव पस्टआ अदालगुरियाव दंमोन दै, अदालगुरियाव भेकेन्सि दंमोन आरो। अदालगुरियाव भेकेन्सिया दंमोन, खिन्थु बे समाव आं बारा इन्टारेस्ट लायासै, माने आंहा जब दंखायो नालाय। बेबा माबायदि जागोन होननानै आं थाङासै, एबसेन्ट जाबाय। सेकेन्ड टाइम ओंखारबावबाय आरो, सेकेन्ड टाइमा डिसेम्बराव ओंखारबावबाय, डिसेम्बर 2023आव ओंखारबावबाय। जानुवारि 5 तारिखआ लास्ट डेटमोन खोमा, आं बारा गोसोआव गैला। स' बेखौबो आं जास्ट एप्लाइ खालामबाय। माने आं सानबाय, आंथ' जब मावनाया गोबाव जाबाय, आं सानबायखि माने एसे इन्टारभिउनि थाखाय गावखौनो गाव एसे एक्टिभ खालामफिनसै। आपकामिंआवथ' गोदान साख्रि फैबाय थागोन नालाय, प्लास बैसोआबो दङ। ओमफ्राय मा सानखो, आं एप्लाइ खालामबावबाय। ओमफ्राय सानबाय आं एग्जामखौ हैनोसै एबार, फुरा खाथां आं हैनोसै। लोगोफोरजोंबो डिसकास खालामबाय, आं लिंबाय लोगोफोरखौ साफा सानैखौ, ओइ नोंसिनाव मेल फैदों नामा, एडमिट फैदों नामा, बिदिनि थाखाय। ओइ जों खालामासै, थांनाय बारावसो खालामदोंमोन, एग्जामखौथ' हैयासै, एबार फैयासै होनबाय बिसोरो। स' आंना फैदों, आं हैनोसै होनबाय आं। थ' हैबाय आङो, माने इन्टारेस्टआवनो थांबाय, गुवाहाटि गेटआव बाइकजों थांबाय आं। फुङाव थांदों आरो, बेलासियाव सफैबाय ओमफ्राय न'आवहाय। दा फुङाव थांनानै आङो मथा मथि लाइन जाहैबाय एग्जामाव। स' बे एग्जामा
हेडक्वार्टाराव जादोंमोन गुवाहाटीयाव बेलतलायाव आरो WCD आव जादोंमोन आरो ससियेल वेलफेयार हेडक्वार्टाराव जादोंमन स' फार्स्टआव रिटिन एग्जाम जायो बिनिफ्राय एग्जाम जाखांनाय लोगो लोगो PI लायो एबा पार्सनेल इन्टारभिउ डेट मिन्स माने अरेल टेस्ट लायो आरो स' एग्जामखौ आङो लिरबाय लिरनानै पेपारखौ साबमिट खालामबाय बिथांमोना कालेक्सन खालामबाय जायनाखि इनभिजिलेटर थायो बिथांमोना इनभिजिलेटरा साबमिट खालामनायखौ लाबाय बिनिफ्राय लोगो लोगो आफ्टारनुनावहाय PI लाबाय डेट मिन्स माने पार्सनेल इन्टारभिउ आरो माने हारसिं इन्टारभिउ लायो बेखौनो बुङो अरेल टेस्ट भाइभा टेस्ट होनना बुङो आरो स' आंनि पेनेलाव सानै दंमोन आरो सासे हौवा सासे हिन्जाव आरो स' आंनि लाकि नाम्बारा बेनो UC आव जायखौ आनलाकि फोथायो बेनो जाबाय 13 नाम्बार आंना टकेना 13 नाम्बारमोन आरो बाट आं गोसोआव सानबाय बेखौलाय सोर फोथायनोब्रा इन्डियायावलाय 13 नाम्बारा खुनु आनलाकिबो गैया जेबो नङा सानबाय आं माने गोसोआव एसे हेपिखौनो थाबाय आरो मोनसे आंहा डिमटिभेट जादों बेनो जाबाय मा PI खौहाय बिराद लेट लादोंना ओरैबादि ओंखाम उखैबाय आंथ' जास्ट माने साहाजोंहाय फिथाजों जादोंमोन गुवाहाटीयाव माबायावहाय बाथौफुरि होनायाव जादोंमोन आं बर'फोरनाव जादोंमोन आरो ओमफ्राय PI आवहाय ओरैबादि ओंखाम उखैबाय एनार्जियानो गैला रायज्लायनो होमबाबो माने कन्फिडेन्टआव फुरा कन्फिडेन्स खाखि माने आङो बे जबखौ लागोन बायदि आरो मोनथारगोन सानाखै बाट आं लागोन बादियाव थांदोंमोन आरोना स' आंखौ लिंहरबाय एन्ट्रि खालामबाय बे बिराद हेल्पफुल जागोन आपकामिं PI नि थाखाय नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायदोंब्ला एरियायावबो PI थागोन आसाम पुलिसाव PI थागोन माने भाइभा टेस्ट थायो आरो स' बेयाव माबादि एन्ट्रि खालामो माबादि एन्ट्रि खालामो माबादि सिलेक्सन खालामो बेखौ टिप्सखौ नोंथांमोनजों दायो शेयार खालामगोन मानो होनबा आं बिराद भाइभा टेस्ट होबाय नोरै जायो नोंखौथ' लिंहरबाय नोंनि गाननाय जोमनाया फर्मेल जानांगोन अके गासैबो फर्मेल जानांगोन बे मोनसे नाम्बार 1 बेसिक पइन्ट फर्मेल जानांगोन बिनिफ्राय दर्जाखौहाय जाहाथे खेंनानै हाबनांगोन ना नोङो मे कामिन सार बा मे आइ कामिन होदो बा मे कामिन होबानो जाबाय अके स' बेनिफ्राय दर्जाखौ लासै नारबानो जाबाय खाल्थां खुल्थां नारनाङा आरो ना स' बेखौ आं लासै स्मुथलि नारबाय आरामसे बेनिफ्राय पारमिसन लाबाय बिथांमोना लेंहरबाय प्लिज काम होनबाय थांबाय आं थांनानै ओमफ्राय थांग्रोमोना नोंथांमोना जिबनावबो सियार थायो दे माने पेनेलावहाय सोंग्राया सानै थायो नालाय सानै साथाम आंनाव सानै दङमोन ओमफ्राय सियारा अलरेडि माने बहायना थाखायो आरो स' बेयाव जिबनावबो उइदाउट पारमिसन उइदाउट एनि रेसपन्स बिसोरनिफ्राय नोंथांमोना जिबनाव दा जिरायग्रो स' आंखौहाय प्लिज सिट होनना बुंबाय आं जिरायबाय थेंक इउ होनदो थेंक इउ सार होनबाय मेम होनना बुंबाय आं माने स' बिनिफ्राय जिरायबाय एकदम माने मोजां जिराय फुरा जि जायगायाव जिरायोबा जि पजिसनाव जिरायोबा नोंनि माने कनफिडेन्स लेभेला बारायगोन नोंनि माखासे भइसआ बारायगोन बेखौ थाल ला आरो नटिस खालाम गावखौनो गाव स' बेखौ आरामसे जिरायबाय आरो मोजां जिरायबाय मोजां रिलेक्सआव जिरायबाय आङो अके स' बेनिफ्राय टेल मी एबाउट युवर सेल्फ होनबाय आंखौ माने नोंनि सिनायथिखौ नों होदो जोंनो स' टेल मी एबाउट युवर सेल्फ होननाय लोगो लोगो स' टेल मी एबाउट युवर सेल्फ होननाय लोगो लोगो मा फार्स्टआवनो गावनि नामखौ बुंबानो जाबाय माइ नेम इज XYZ बेनिफ्राय आइ एम फ्रम ABCD माने डिस्ट्रिक्टनि जाहैबाय फार्स्टआव नोंनि नाम बिनिफ्राय आं डिस्ट्रिक्टनिफ्राय फैदों उमुकनिफ्राय फैदों बेखौ मोजां इन्ट्र' होबानो जाबाय नोंनि क्वालिफिकेसनखौ खिथाजायो जुदि खिथानो गोसो दङबा खिथाजायो बाट गोलाव जायो बाट खिथायाबो जेबो नङा बाट खिथालायासै ओमफ्राय नोङो सिगां प्रिभियास मा मावदोंमोन बेखौबो खिथानो हायो आरो खिन्थु बाय'डाटा बा फर्म फिलआप खालामनायावनो थाखाजोबो आंना बे दंखाजोबो नालाय स' आंबो जास्ट ओरैनो रेन्डमलि खिथाबाय आं बिदि मावदोंमोन उमुक समनिफ्राय उमुकसिम फार्स्ट जब आंनिया 2018आवमोन बेनो जाबाय निति आय'गाव एस ए ब्लक कअर्डिनेटर आं बेखौ खिथाबाय देन सेकेन्ड जबा जाबाय आंनिया इनभेस्टिगेटरमोन बेनो जाबाय मिनिस्ट्रि अफ लेबार बिउर' एन्ड एमप्लयमेन्टआव सेन्ट्रेलाव बेयाव आं मावखांबाय देन दायो प्रेजेन्टआवहाय BTR नि आन्दाराव मावगासिनो दङ ब्लक लेभेलाव PNRDनि आन्दाराव जों बांसिन खामानि मावो नालाय बेखौ आं खिथाबाय स' बिनिफ्राय आं मोनसे इन्टारभिउ हरदोंमोन मडेल स्कुलावहाय आदर्श बिद्यालया होननाय स्कुलाव आं मोनसे ग्रुप D आव इन्टारभिउ हरदोंमोन IAS नि आन्दारावमोन स' बिनिफ्राय IAS नि आन्दारावमोन बेयावबो ग्रुप D आव आंनिया सेलेक्ट जादोंमोन माने ग्रेड 4 हिसाबै आरो स' बे जाबाय पियन लेभेलमोन आरो पस्टआ पियनमोन आरो स्कुलनि पियनमोन स' बेयाव कन्ट्रेक्टसुवेलमोन आरो बेयावबो सेलेरि आंना मिलायासै दा बे पजिसनाव जेनोखि दङ सेलेरि आंजों गोरोबासै बेयावबो आं जयनिं खालामासै स' वेटिं लिस्टआ बेयावबो मोनबाय आं बेखौबो स्किप खालामबाय आं माने थाङासै आरो बेयावबो सोंबाय जे मा खामानि जादों बाव थ' आं खिथाबाय उमुक थुमुक बिदि उमुक जादोंमोन आरो ओमफ्राय आंनिया माने प्रफाइला निति आय'गआ जाबाय माने जेनोखि मिशन बात्साल्याजोंहाय रिलेटेड दङ जेरैहाय प्रेगनेन्सि अबे नायनाय गथ'फोरनि भेक्सिनेसन नायनाय बिनिफ्राय मा होनो बेखौहाय साप्लिमेन्टस मोनदों मोनाखै बेखौ नायनाय स' बेफोर माने बात्साल्याजों एसे गोरोबदों आरो माने बिनिफ्राय आंनाव सोंबाय मेनलि मिशन बात्साल्यानि माखासे ल' एक्टफोरखौ सोंबाय जेरै जोंहा थायो मोनसे पक्स' ल' थायोना पक्स' आयेन थायो बे पक्स' ल'आ माबादि माने
इउटिलाइज जायो माबायदि बाहायजायो सोरखौ बाहायनाय जायो मा क्राइमाव बाहायो जास्ट एग्जाम्पल जोंहा माने बाहाय बर'नि बुंबा एसे मारै बामगोन सेक्सुवेल हेरेसमेन्ट बेनिफ्राय किडनेपिं लेबार गथ'फोरखौ हेरेसमेन्ट फर्नोल'जि बेफोरखौ देखायोबा इउसफुल जायो माने बे पक्स'आ आन्डार 18 नि गथ'फोरखौ आरो आन्डार 16 आन्डार 18 नि गथ'फोरखौ मेनलि आन्डार 18 नि हिन्जावसाफोरखौहाय बायदिसिना गाज्रि खामानि मावोब्ला बे पक्स'आव गोग्लैबाय 20 बोसोर 25 बोसोर लाइफ टाइम जेल बिदि जायो आरो बिनिफ्राय जुबिनेल जास्टिस एक्ट बिनि सायाव आं गुवारै खिथाबाय माखासे ल' सोंदों माखासे गोबांथार कुइसन सोंदों आरोना स' बे थांबाय आं टटेलि बेयाव रेन्डमलि खिथाबाय स' बिनिफ्राय बिदिनो सोंबाय माबाय आं फुरा फ्रेन्डलि रायज्लायदों माने फ्रेन्डलि मिनि रायज्लायदों बेसेबांबो मिनि नङा माने एसे माने कनफिडेन्सआव रायज्लायबाय आरो बिथांमोना माने थाल मोनखायो सोरबायदिया माबायदि रायज्लायो माबायदि कनफिउस जायो मोनसे खोथा आंहा माने ओंखाम उखैदोंमोन थ' बेखायनो साउन्डआ क्लियार फैयाखै आरो बे समाव साउन्डआ क्लियार फैयाखै अब्लाबो खोनाजासे बुंदों आङो खिन्थु साउन्डआ क्लियार जानांगौ भाइभा टेस्टआव साउन्डआ नोंना क्लियार जानांगौ आंना एसे ओंखाम उखैनायनि थाखाय एसे डाउन जादोंमोन आरो होमबाबो जथेस्थ' खोनादों आरो बिसोरो ओमफ्राय बिदिनो रायज्लायबाय ओमफ्राय नों मावनो हागोन ना हाया उमुकाव मोनफैबा होमबा आं सोंबाय तामुलपुराव नों मावनो हागोन ना हाया स' इन्टारभिउआव बे सोंखायो जे इन्टारभिउआव ओरैबायदि सोंगोन जे पस्टखौहाय नोङो उमुकाव दङ एप्लाइ खालामदों बाट उमुकनिखौ बुंगोन आरो नों उमुकाव मोनबा मावनो हागोन ना हाया स' बेहाय खायसे मा सानो ओहो आं बेयाव मावनो हानाय नङा बिराद गोजान जायो बा माबा मोनसे प्रब्लेम दं होननानै लायो आरो इन्टारभिउआव बिदि दाबुं जेब्लायबो दाबुं आं हागोन एडजास्ट खालामगोन मेनेज खालामगोन बेखौ बुंबानो जाबाय आइ केन मेनेज बेखौ बुंदो होमबानो कनफिडेन्सखौ मिथिखायो जे सोरबादिया हार्डवर्किं खालामगोन हार्डवर्क खालामगोन बेखौ मिथियो आरो इन्टारभिउआरा स' आं बेखौ आं मावगोन होनबाय थिगासे जाबाय ओमफ्राय दा ओंखारबोबाय ओंखारनायाव थेंक इउ होननानै आरामसे ओंखारबोबानो जाबाय सियारखौ मोजाङै ओंखारबोबानो जाबाय सियारखौ मोजां सिखारनानै गुलथुं खालथां दा खालाम उनथिं नाहरफिन आं ओंखारबोनायाव जि ओंखारबोदों आरामसे साइलेन्ट ओंखारबो स्मुथलि ओंखारबो हेपियाव आरो ओमफ्राय दरजाखौ फांबोदो आरामनो बे थांबाय दाना रिजाल्ट माब्ला मोनगोन रिजाल्टआ माब्ला मोनगोन दा गोबाङानो एक्साइटेड जायोना गाव एसे जुदि कनफिडेन्सआ जुदि साख्रियाव जुदि इन्टारभिउ होनो हादोंबा एसेबाबो एक्साइटेड जायो कि माने रिजाल्टखौ नायनो स' आंबो सानबाय रिजाल्टआ माला होगोन बाट आंहा इनिशियेलि माने जब दंखायो नालाय बारा टेनसन लायासै आं माला होथोंसै होननानै थाबाय बा मैयानि हरावहाय रिजाल्टआ होबाय आरो बाट आं रिजाल्ट होनायखौ थाला गैयामोन मेलखौबो चेक खालामाखैमोन रिजाल्ट होनायनि 5 मिनिटनि उनावनो आंनाव कल फैबाय सासे लोगोआ आं दहायसो बुंदोंमोन ना मिनिस्ट्रि अफ लेबार एन्ड एमप्लयमेन्टआव मावो होननानै जोङो स' बे समनि सासे आंनि कलिगआ फन हरबाय उमुक ब्रह्म आपका सिलेक्शन हो गया होननानै माने बे कल खालामबाय आरो स' आं नायबाय साडेनलि नोंमा गथ' होननानै चेक खालामबाय बबेयाव मोनखो होमबा सुपारभाइजार पस्टआव मोनदों आरो खिन्थु खोथाया जाहैबाय मा तामुलपुर डिस्ट्रिक्ट दा खोथाया जाहैबाय मा मोनसेल' खोथा होनगोन आं जायनाखि बिगिनार गोदान फ्रेश केन्डिडेट नोंथांमोना सेलारिखौबो मेटार खालामनाङा जायगाखौ मेटार खालामनाङा जेराव मोनदों बेयावनो नोंथांमोना माव फार्स्ट टाइमनि थाखाय एक्सपिरियेन्स मोननो थाखाय आरो बेनिफ्राय लासै आपग्रेड खालामनो हायो स' आंनि खेथ्रआव ओरैबायदि जाबाय माने आंथ' दा जब मावगासिनो दंखायो नालाय सिगां आंबो गोबांथार सेलारि खमाव मावदोंमोन फार्स्ट सेलारि आंना माने खममोन आरो निटि एपनि आन्दाराव आङो बेहाय गैयाब्लाबो 22,500 बेबायदि मोनोमोन आरो आंनि एकाउन्टआव बिदि हाबोमोन ओमफ्राय बेखौ आं 2 इयार्स मावबाय ओमफ्राय बिनि उनावहाय लेबार बिउर'आव आङो 24,000 मावबाय दा रिसेन्टलि आं मावनाया 30+ दं आरो माने 40 एसे गाहायाव 30+ स' बाव मावगासिनो दङ ओमफ्राय दा WCDनि सुपारभाइजार पस्टनि सेलारिया मा जायो आं गोबांथार माने रिसार्च खालामबाय सोंबाय लोगोफोरनाव जायनाखि मावदों सिगांनिफ्राय जबा खिन्थु थाबाय थायो मोनसे मिशन बियो मिशन बात्साल्याया मोनसे मिशन गभर्नमेन्ट अफ इन्डियानिफ्राय स्किम लन्च खालामनाय प्रजेक्टनि आन्दाराव मिशन दङ बेनो जाबाय मिशन बात्साल्या स्पेसियेलि फर सेल्फ प्रटेक्शननि आन्दाराव माने सेल्फ प्रटेक्शनखौ खामानि होयो आरो माने गथ'फोरखौहाय प्रटेक्शन होनाय बिनि खामानि आरो अके स' बेखायनो DCPU नाम लादों डिस्ट्रिक्टआव मोनसे कमिटि दोनदों आरो बेनो जाबाय डिस्ट्रिक्ट सेल्फ प्रटेक्शन इउनिट होनना बुंनाय जायो आरो स' बेयाव पस्टिं जायो आरो सुपारभाइजार केस वर्कार प्रजेक्ट कर्डिनेटर डिस्ट्रिक्ट कर्डिनेटरा बेयाव पस्टिं जायो आरो स' आंनि बिदिनो थिग एखे कन्डिसन आंहा जाबाय मा दाना खोथाया तामुलपुरावसो थांनांसिगोन दा तामुलपुराव थांनाय लोगो लोगो आंनिया बेवहाय रेन्ट लानांगोन रुमाव माने रुम आं भारा लानांगोन जानांगोन थांनाय फैनाय खरस थागोन गारि खरस थागोन एक्सुवेलि दा गारिया थावाथ' दाम बारायबाय दा बिनि सेलारिया आंनि मोननायाव सर्सआव मोननायाव 18निफ्राय 20,000नि खाथियाव थायो आरो अके थना ओमफ्राय दा आङो ओरैबायदि सानबाय हराव बिराद सानबाय आङो बबेयाव मावनो स' बेबो मोजां जबा बेबो मोजां बेबो डिग्रि लेभेलनि बेबो डिग्रि लेभेलनि बिनिफ्राय आं दा जि मावगासिनो दं बे जाबाय लकेलाव मावदों आरो जिनिखि दायो गोदान साख्रि मोनदों बे जाबाय गुबुन डिस्ट्रिक्टआव रिसेन्टलि गोदान क्रिएट खालामनाय तामुलपुर डिस्ट्रिक्टआव आं मोनबाय जेनेबा दा बाव थायोबा आंहा माने खरसा बारा जागोन माने आं दा
न'निफ्रायनो आरामसे अफिसाव थाङो उदालगुरिया आंनिफ्राय हमना ला जास्ट 4 किल'मिटार जायो आं बाव थांनो फैयो खम खरसाव जायो आरो 30,000नि बारा मोनगासिनो दंखायो 40,000नि गाहायाव बेयाव थांनानै लोगो लोगो रुमा बारा थांगोन प्लास खरसा बारा जागोन आरो थाइसेबो थानाय नङा स' बेखौ सानै सानै आं दा मा जागोन 99%आ आं बे साख्रियाव दा जयनिं जाला बायदि कन्डिसनाव दङ आरो जास्ट 1%खौल' आं नेदों जास्ट डेटखौ नेदों आङो 6-7 आगस्टआवहाय माने जयनिं डेट दङ बेखौ नेथ'दों 1% 99%आ जयनिं जाला बायदि कन्डिसन दायो दङ आरो गाइस मान ओमफ्राय 99% आं दा जि जब मावगासिनो दङ बेखौ मावगोनाव दङ आरो माने आं रिजाइन होआखै दासिमबो होथ'आबो सानदों आरो होथ'आखै आरो बर्तमान दायो स' बेनो I hope नोंथांमोना कन्टेन्टखौ बुजिबाय जुदि जब ट्राइ खालामबा जास्ट मा खालामनांगौ हार्ड वर्किं खालामनांगौ खस्थ' खालामनांगौ मोनगोन बेनिफ्राय एग्जाम लिरनोबा मेनलि कनसेप्ट क्लियार जानांगोन आरो कनसेप्टआ क्लियार जाथारनांगोन कनसेप्ट क्लियार जाबासो एग्जामाव आरामसे नोङो एटेम्प्ट खालामनो हायो एमसिकिउ नायबाय थाबा आन्दायो नों जाय एमसिकिउ नायबाय थादोंना बे फैयाबा नों मा खालामनो कनसेप्टआ जुदि क्लियार जायोबा थिउरिखौ नायोबा थिउरिटिकलि थाङोबा मोनसे नङा मोनसे फैनायनि चान्सआ थायो आरो अके हमना ला जास्ट एन एग्जाम्पल Sukapa was the first king of Ahom बेखौ जों मिथिबाय खिन्थु सुकापाया जे बबेनिफ्राय फैदों बबेयाव माला बाजार खालामफैदों बहा माइ गायफैदों बहा राजथावनि फाथिफैदों बेखौ जों रोंजोबोब्ला ना कनसेप्ट क्लियार जाबाथाय बेनिफ्राय नों जिखुनु कुइसन दानबा नोङो 100% एटेम्प्ट खालामनो हागोन राइट एन्सार होनो हागोन आरो दा कन्टेन्टखौ बुजिबाय जे लेखा फरायबा कनसेप्ट क्लियार जाग्रो माने मोनफा मोनफा कनसेप्टआ क्लियार जाबानो 100% क्वालिफाइड जानाय चान्सआ थायो आरो दा बेनो बयनिसिमबो आपकामिं एडिआरइ 2.0 अल द बेस्ट थाबाय एग्जामा 15 सेप्टेम्बराव स्टार्ट जागोन ग्रेड 3 हिसाबै एचएस लेभेलाव ओमफ्राय डिग्री लेभेला 22आव जागोन जोंहा मर्निंआव आरो इभिनिंआवहाय हमना ला आफ्टारनुनाव ड्राइभार जागोन एन्ड 27 अक्ट'बराव ग्रेड 4 फुङावहाय क्लास 8 लेभेलनि एन्ड बेलासियाव बेनो जाबाय नोंथांमोननि क्लास 10 लेभेलनि जबनि एग्जाम जागोन आरो स' बयनिसिमबो अल द बेस्ट थाबाय आसाम पुलिस रिलि स्टार्ट जागोन बेनो जाबाय 3 अक्ट'बरनिफ्राय onwards लांबाय थागोन थ' बयनिसिमबो अल द बेस्ट गाइसमोन दा चेनेलाव नोंथांमोना साबस्क्राइब खालामाखैबा खालामना होदो नै बारा गैथ्रा दासो 3000नि बारा दं एसे दा बे आदा फुंखायाव नोंथांमोना जायफ्रा गोदान साबस्क्राइब खालामना लादो गाइसमोन रायजो राजा नोंथांमोन दा गोबां लाइफस्टाइलनि बेयाव भिडिअ मोनगोन नोंथांमोना आं मा खालामा गासैबो बेयावनो फैजोबबाय थायो आरो दा आं नोंथांमोननो मोनसे लाइभ प्रुफ दिन्थिसै आं जेरावनाखि साख्रि मोन्दों बिनि एपइन्टमेन्ट लेटारा मेरिट लिस्टआ बहा मोनो होनोबा वेबसाइट दंखायो जों बेखौ बेयाव सार्च खालामबानो मोनो आरो अके स' नोंथांमोना नै बेवहाय लडिं जागासिनो दङ दा नै दिनै बेयाव लिस्टआ ओंखारबाय आरो केन्डिडेटनिया नै बाव दङ बेनो जाबाय नै नोंथांमोना जायफ्रानोखि लिस्ट अफ सेलेक्टेड केन्डिडेट्स होनना बुंदों अके बेयाव नै नोंथांमोना नायबानो जाबाय बेनो जाबाय डिस्ट्रिक्ट चाइल्ड हेल्पलाइन इउनिट माने डिसिपिअआव दा बे पस्टिं जागोन आरो जायफ्रा मोन्दों स' बयनिसिमबो कंग्रेचुलेसन्स थाबाय नोंथांमोना जाहाथे मोजां फरायनानै साख्रि मोनबाय बेयाव कन्ट्रेक्सुवेल नाथाय बेयाव 60 इयार्ससिम चान्सआ दंखायो मानोना बे मिशन बादसालिनि आन्दाराव नालाय दा आंनि नामा दङ बेनो जाबाय सबसे गाहायाव थागोन बेनो जाबाय तामुलपुरावसो आं मोन्दों आरोना स' नायदो नै तामुलपुरावहाय 60ल' बर' दङ बेनो जाबाय खालि आंल' आरो दा नै नोंथांमोना नैबे नाम्बार 5आव नाय आंनि नाम दङ ना नोंथांमोना मोन्दों नै फुंखा ब्रह्म नाथाय फादार नामा मिस्टेक फैदों बेवहाय डिजेन्द्रसो जानांगौमोन आरो माने बे मिस्टेक जादों आरो टाइपआ ओमफ्राय टाइप खालामनाया मिस्टेक जाखायो बिदि बिफानि नामा मिस्टेक दङ बाट बे आंनि नामा फुंखा ब्रह्म दङ नै बेयाव नायदो नै नोंथांमोना गासै 8 जननि गेजेराव ना नायदो नै आंल' मोनो बर'आ दा ओमफ्राय आं आसा खालामो जायनोखि वेटिं लिस्टआव दङ जुदि आं जइन जायाबा बर'आनो जाहाथे बेयाव मोन्थों आरो ना दा नोंथांमोना मोनबाय लाइभ प्रुफ दा बेयाव नोंथांमोना जुदि नाजायोबा साख्रिखौ मोनो खुनु खोथा गैया मोजाङै फराय स' मोजां फरायबानो आपकामिंआव एडिआरइ जा आसाम पुलिस जा मोनगोन दे नोंथांमोना अके स' नोंथांमोना ट्राइ खालामबानो जाबाय स' बयनिसिमबो अल द बेस्ट थाबाय